যে थांनाय डिप्ल'मा थानायनि कैंडिडेट एमडीसी दंमानि सराखौ बीजेपी थांगा जेहेतु नो एलिगेशन दङ बो करप्शन खायनाय नों आ करप्शन मुक्त खायना बालाय बीजेपी थांने आमने तै नों ताम सानाय सा आं सोराय लुकुरनो सामसुगु दिनैनि गोथार साल नमिनेशन साबमिट खायमोनि सालो जेहेतु कुइसन खायगा आंखौनि रिप्लाइ रिन नां बाद्ध बरक मुनिसो जखन थांखा कोनो जायगा कोनो कायसे दुसारो बमा फुनुंनाय आनो एविडेंस हो फुनुकदि आं बर जायगा रांनाय चाइतों आनो जदि करप्शन हि बहंखांखे बले बोसोर जरते तुलसी पताय सुजाक जारा बीजेपी तंनाय रक गोबांमा मिनिस्टार तं बमुंग मेंशन खायलि हायसि सबाबा तुलसी पताय सुजाक बोसोर जरते तं कोनो बोसोर स्राय साइरो मागो जोंलो विथ एविडेंस रयनाय कारिगे हायसि आनो बो प्रमाण देरि माना प्रमाण सारा कक साके तो डिफेमेशन केस आं थांनाय बदेराय थांनाय हायसि स्राय कक इभेन बो नुखानाने बनि उंखलग बरक खरक बुसुकबो एमपी आमसानि लिडार न खरक सामं एतलांमा खाना खरक सामं बतलांमा यांखलग बरक सिख्रै साइजों मा थांगा हायसि सामं हामिया तांमोनि बागै तिनि बो साइजों मा थांगा हायसि स्राय बरक साइमान तार माने एमपी कोनो इफेक्ट इया दै बसि फाइनेन्सियेल गोबां मां दङ जयनिं नाना बागै फन खाय दङ आं निजेबो जुगाजग खाय दङ आनो फन खाय दङ बाय हायसि स्राय कारण बीजेपी जारा कष्ट खाय दङ रक बरक कैंडिडेट माने बरक दुख नांजाक इंका तिनि बो फचा फायमा बताम बं टिकेट माथाय आबो जले मं जनगणनि थानि गो बीजेपी रन थानि अनेक खुबुंनाय दं हायसि दाखर बखर बायखुरि फाय दङ बसकां फाय दङ हायसि खानानि सिबिनेर नाय तनि जयनि माय जयनि के जों गोबां मार्जिन बायखौ कायनि आसनो जों नागै फुंनाय आंगर दायित्व नाय दंनाय जिनि सीएम साहब दंगो ते करबुक कायसा सिनि नतुन बाजार मालबासा ताबुक जों पाइखांके सीएम साहब बाय जों अरबो थांनाय सापर्ट खायनि थांनाय ख दिनबो जों सापर्ट खायनि फाय सर अमा हायके जे ताबुक अरबो एमपीओ जे